गिबि गिबियावनो लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै धोरोमारि खुलुमनायखौ गासै सुबुं माहारिनिसिम बावहरग्रोनाय जाबाय। लाइमोन आरो माइनाव आफादा जोङो मोनसे थांखि लादोंमोन आरो बे थांखि लानायनि गेजेरजोंनो दिनै 2025 मायथाइनि नभेम्बर दाननि 2 खालाराव जोङो मोनसे धोरोमारि रोंगौथि आनजाद बे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। बेखौ अल अभार आसामनि गेजेराव जोङो बे आनजादखौ खुंनाय जादों। बावहाय जोङो गासै आसाम नाङै गासै 18 गं सेन्टाराव जोङो दिनैनि बे आनजादखौ खुंनाय जादों आरो बावहाय जोङो गासै फरायसाफोरखौ मोननो हादों एबा आनजाद लिरगिरिफोरखौ मोननो हादों गासै 1244 सा केन्डिडेटखौ जों मोननो हादों। खुब गोजोननाय मोनदों जोङो बेनि जोहै। जोङो लाइमोन आरो माइनाव आफादा जि मोनसे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ लादों बावहाय जोङो एसेब्लाबो जों जाफुंसारनो हादों होननानै जों बुंनांगोन। बे समाव जोङो लखिमपुरनिफ्राय हमनानै लखिमपुर जिल्ला, बिसनाथ, सनितपुर, उदालगुरि, भेरगाव आरो सालबारि, गुवाहाटी, कामरुप, क'क्राझार, गसाइगाव, कार्बि आलं, गलाघाट जों बेबादि जिल्लायाव जोङो बे आनजादखौ खुंनाय जादों। धोरोमारि आनजाद खुंनायजों माखासे लाइमोनफोरा गाज्रि लामायाव थांदों, बिनि सोलायनाया माबायदि फैगोन होननानै आसा खालामदों? जोङो लाइमोन आरो माइनाव आफादा जे मोनसे थांखि लादों आरो बे थांखियानो जोंनि गोदान जेनेरेसनफोरखौ, जोंनि लाइमोन बिथांमोन उन्दै उन्दै फैबाय थानाय बिथांमोनखौ जोङो मोनसे धोरोमनि थार लामाजों जोङो लाबोनानै मोनसे माहारियारि आफादखौ जोङो राफोद दाफुंनायाव, मोनसे समाजखौ राफोद दाफुंनायाव जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो एसेब्लाबो खामानि मावनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जायखौ जोङो सिलेबास महरै जोङो बाथौ धोरोमारिखौ लोब्बा लाफानानै आरो जोंनि समाजारि खान्थि जेरै हाबा खान्थिफोरनि सायाव आरो जानाय लोंनाय जोंनि ट्रेडिसनेल फुडफोर दङ, जोङो बेफोरबायदि माखासे आयदाफोरखौ सिलेबास महरै लानानै जोङो होनाय जादों। बेफोरनि गेजेरजों जोङो जोंनि समाजनि माखासे बाथ्राफोरखौ मोनथिहोनायाव, जोंनि गोदान जेनेरेसनफोरखौ जों मोनथिहोनायाव जोङो एसेबाबो आवगायलांनो हागोन होननानै जों मिजिंथिनाय जादों। गाननाय जोमनायाबो दिनै बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों सोलायनाया फैगोन आसा खालामदों। निस्सय जोङो थारैनो जोङो साननो हादों। जिहेथु मोनसे खोथाखौ जोङो साननांगोन जे जायफोर सुबुंफ्रानोखि बा जोंनि उन्दै उन्दै जेनेरेसनफ्रा धोरोमनिफ्राय गुबुनजों जायखारलांनाय, जेरै ड्राग्स जानाय बा निसा जानायनि लामाजों हान्थिलाङोब्लानो जोंनि माखासे समाजा राफोद जानायाव जोङो लोरबां जानो नागिरो, राफोद जानायनिफ्राय जों गोजानाव थानो गोनां जायो। दा बे बिथिङाव जोङो जोंनि समाजारि खान्थिनि जि सिलेबासनि मोनसे आयदाखौ जोङो फरायसाफोरनो होनायाव जे फरायसाफ्रा बेखौ नागिर फरायनो गोनां जादों। जोंनि जानाया, जोंनि ट्रेडिसनेल फुडा, जोंनि दोरोङारि जानायफ्रा जेरै हाबायाव हाथासुनि खुरोब्ला मोनसे आगजुखौ नांथारगौ जोंनो, जेरै हाथा आइजेंखौ जोंनो नांथारगौ। बे हाथाखौ आइजेंखौ नङाब्लानो जोङो जोंनि हाथासुनि खुरनाया जाफुङा। बे मोनसे बिथिंखौ जोङो जे बेफोरबायदि माखासे सिलेबासखौ होनानै बे सोंथिफोरखौ होनायनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा बेबायदि माखासे समाजारि बिथिंफोरखौ बिसोरो फरायनो गोनां जादों, स्टाडि खालामनो गोनां जादों। स्टाडि खालामनाय लोगो लोगोनो, फरायनाय लोगो लोगोनो बिथांमोना जोंनि समाजनि माखासे खान्थिफोरखौ मोनथिनो हादों, मोनथिनो नाजादों एबा मोनथिनो हादों होननानै जोङो आसा खालामदों। जोङो देग्लाय फार्स्ट टाइम लाइमोन आरो माइनाव आफादा बे 2025 मायथाइयाव गिबियै बे आनजादखौ जोङो खुंफुंनाय जादों आरो जों फैबाय थानाय समाव बेखौ जोङो लाफुंबाय थागोन मिजिं खालामनाय जादों। जोङो खुंबाय थागोन आरो बे समाव गासैबो जिल्ला आफादनि बाथौ धोरोमारि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ खुब हेफाजाब होबाय। बे हेफाजाबनि गेजेरजोंनो जोङो दिनैनि आनजादखौ जोङो खुब मोजाङै खुंफुंनो हादों होननानै जों मिजिं खालामदों। लोगोसे जोंनि उन्दै उन्दै फरायसा बिथांमोनाबो जे 1244 सा बाहागो लानानै जे जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होदों, माहारि दानायनि जि जोङो सिन्था सरजा खालामनानै बे थांखिखौ लादों आरो बे थांखिखौ जाफुंहोनायाव बिथांमोना बाहागो लानानै हेफाजाब होनायनि थाखाय जोंनिफ्राय खुब गोजोननाय थादों। लोगोसे बिथांमोनखौ जोङो उननि नेक्स्ट बोसोरावबो जों लाबाय थागोन। बेबायदिनो बोसोरै बोसोर जों बे हाबाफारिखौ खुंबाय थानो थाखाय जोङो सानना लानाय जादों, थांखि लानाय जादों।
बेवहाय इयुननि जि मोनसे आनजाद खुंबाय थागोन बे समावबो जोंखौ हेफाजाब होबाय थागोन जों बेखौ मिजिं खालामो। औ जोङो थारैनो लाइमोन आरो माइनाव आफादा मोनसे सावरायनायनि गेजेरजों जोङो टप 5 खौ जोङो सायख'नानै बे टप 5 खौ जोङो बबेबा मोनसे थावनियाव जोङो बिथांमोनखौ लानानै जोङो बेवहाय अरेलि बिथांमोनखौ सोंबावनाय जागोन। बेवहाय 25 मार्कनि थाखाय बिथांमोनखौ जोङो सोंबावनाय जागोन। दा बेवहाय जोङो फार्स्ट सेकेन्ड पार्टखौ जोङो सायख'नानै साबानो जोङो बान्था बावनो थाखाय लादों। बेवहाय जोङो सेथि बान्थानि थाखाय 12,000 सिम जों लानानै फारियै जों माखासे बान्थाखौ राननानै बेवहाय माखासे नेरसोनारि बान्थाफोरबो दंबावो जों बे बान्थाखौ जोङो होनो थाखाय थि खालामनाय जादों। दिनै बे आनजादथिलियाव जे फरायसाफ्रा दिनै आनजाद होदों गोरों जादों माबायदि आसा खालामदों फरायसाफ्रा आनजादाव माबायदि फिथाइ मोनगोन? जोङो फरायसाफोरनि जि गोसो गुदुं जानानै दिनैनि बे बाहागो लाफैनायखौ नुनानै गोजोननाय मोनदों। बावहाय आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बे जनाय हालामाव थानाय नैबे UNB मेम'रियेल बड' हाइ स्कुल बेवहाय खुंजानाय बेवहाय सेन्टाराव गासै 114 फरायसाफोरखौ जों मोननो हादों बे सेन्टाराव। बेनिफ्राय जोङो मोनथिनो हादों बिथांमोननि जि मोनसे गोसो गुदुङै आनजादखौ लिरफैनायाव जोङो मोजांखौनो फिथाइखौ मोननो हागोन होननानै जों आसा खालामो।